हेल' लोगोफोर बरायबाय नोंथां बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ'आव आङो दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों लोगोफोर बे दिनैनि भिडिअ'आनो जागोन जोंहा 50थि बोसोरसालिया जथुमादे बर' फरायसा आफादनि बेयो जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आङो बेयावनो दंफैयो आरो बेनिनो जे हाबाफारि आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन नायलांदो दायो नैबे समाव जोंहा बिग्राय बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्म बिथांनि मेथाइ खननायखौ आङो नोंथांमोननो शेयार खालामनो नाजागोन लोगोफोर दे नायलां जोंहा दायो बेयाव हाबाफारिया सोलिबाय थादों दायो जोंहा जोंनि जि दानि आफादगिरि बर' फरायसा आफादनि दिपेन बर' बिथाङा स्पिच होबाय थादों आरो दान्दिसे उनाव जोंहा मा होनना बुङो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बिथाङा खैथायाव बाहागो लाफैगोन दाबो जेबो बुंनो हाथ'वा नाथाय अन दा वे लामायाव दङ होननानै जोङो मिथिनो मोनदों आरो लोगोफोर आरो जोंहा गोबां मानसि जादों माने बेयाव दायो आङो एसे दिन्थिलांनो नाजागोन आरो ना लोगोफोर सिङाव हाबनानै नोंथांमोननो एसे नायलांनोसै सिंथिं बोसोरसालिया फालिथाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जाय थावनि मा होनना बुङो बेखौ लाल बाहादुर शास्त्रि गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथार नोलोबारि बे जादों 18, 19 आरो 20 डिसेम्बर 2024 ना मेक्सिमाम बे टिमखौनो कन्टिनिउ खालामनानै एनादार 2 बोसोरनि थाखाय उदालगुरि जिल्ला एबसुखौ दैदेननांगौनि थाखाय कर्नेलियास दैमारि आरो बाबुल बर' बिथां सानैखौ आफादगिरि गाहायारि खालामनानै लोगो आफादगिरि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरखौ मैयानि सानदे मेलाव सायख'नानै थि खालामनाय जादों आं गासैखौबो खावलायबाय गोदानै दाजानाय आफादगिरि दायो गेवलां जाबाय थादों गोबारै मदद दायो जोंहा जोंनि मानगोनां आफादगिरि बिथां सारा बिबुंथि लाखिबाय थादों बर' हारिनि थामोनथा रैखाथि बर' हारिनि आरो उदालगुरि जिल्लानि इयुनखौ नोजोर होनानै जोंहा गोबां मानसिफ्रा बाहागो लाफैदों दा बेयावनो बयबो मिथिगौ नोलोबारि ओनसोला बर' माहारिनि मोनसे आदर्शनि थावनि दहायनि बिबुंथिगिरिफोर बिथांमोनानो बुंनानै गालांदों सुरेन्द्रनाथ दैमारि गोदोनि दरंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि दैदेनगिरि बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया आरो बे जायगानिफ्राय जेब्लानो बर' आन्दलन जादों जेब्लानो सोमावसारनायनि राजा लामानि होबथानायनि आन्दलन जादों जोंहा दान्दिसे उनावनो जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारा सफैगासिनो आरो आङो बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर नायलांबाय था बेनिफ्राय नै जा भलन्टियार्सफोरा नै गोदोनि समावबो एखे स्पिरिट एखे सान्थौ एखे सिन्ताजोंनो बर' आइ आफा रायजो राजाया बाहागो लादोंमोन थांखियाव उद्देश्यआ मोनसेल' गोथाङै नुवाखै अलेन्द्र कबिराम रौता लाइलां बारियाव राजा लामा जथुमानि जायखौ इनाय बानाय असिया गावथारनाय जादोंमोन बे जारिमिनखौ जायफोरा नुवाखै बिथांमोना साननो हानाय जोंहा नैबेयो जाबाय मा होनना बुङो बेखेवगोन दे नैबेयाव इनाग्रेसन अन्थाइ खाम्फा मा होनना बुङो बेनो जाहैबाय जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बेयाव केम्पास जानो थांगासिनो आरोना लोगोफोर नैबेखौ दा बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि गेजेरजों बेखेवनाय जागोन बिथाङा दाबो सफैनो हायाखै गोबां मानसि जादों नै लैहोर लैहोर फैगासिनो बेयावथ' गोबां सोद्रोमाफोरा दंखायो स्टेजाव ओमफ्राय आरो लामा सामाबो ओरैबायदि नै लामा सामा गिदिंलाबायगासिनो बेनिफ्राय आरो जोंहा बिथिं अपेन मार्केट जागासिनो बेयावबो गोबां सोद्रोमाफोरा दङ आरोना
रायजो राजाफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो एक्सन मोनफ्रोमबो रिएक्सन मोनफ्रोमबो रेसपन्सआ जाथि आरो हारिखौ लानानै हारिनि सार्थआव जातीय सत्ता जातीय जि अभिमान नैजिथाम अक्ट'आव विश्व रेकर्ड खालामनायनि थाखाय आसाम सरकारा थांखि लादों जोंहा गोसोआव दुखु मोनदों आरो बेखायनो बड'लेण्ड महोत्सव आयोजकफोर जोंनि चेलेन्जआबो खम नङा जोंबो हायो बड'लेण्ड महोत्सव खुंनायनि उनाव आसामनि इन्टेलेक्चुयेल आसामनि मिडिया आसामनि सरकारनि इसिङारि बायजोआरि गासै मेसिनारिया भाइब्रेसन जादों मा खबर बेटा आयं बिदिसो थांगोननो दासो फैदों ओमफ्राय मानो थांले दे दिल्लीयाव बिराद वेल डिसिप्लिन प्रग्राम खालामबाय गोदान IPS अफिसार माने बिहारि दाबुंखि जाने हारिनि सायाव उफैनाय गैया सिनि लालायनाय बुंबाय जे बर'आ बहुत एक्सट्रिमिस्ट दङ ओरै दङ नोंसोर मा मेथाइ खनगोन मा शान्ति गायसननायनि खामानिखौ मावबाय दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन 2020 सনৰ পিছত আমাৰ যি শান্তিৰ এটা প্ৰক্ৰিয়া আছিল আমাৰ বিভিন্ন দল সংগঠন ইয়াতে আছে মই স্পষ্ট কথাৰে ক'ব বিচাৰিছোঁ শান্তি আমাৰ মূল এটা অবজেক্টিভ আছিল आरो दिनै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन सोरबा बुङो गोजोन फैबाय NDP नि केस NDP नि रिहेबिलिटेसन NDP नि जेलाव थानाय बिथांमोनखौ दिहुननायनि खामानिया मा सोलिगासिनो जों बयबो बिटिआर काउन्सिल आसाम सरकार भारत सरकारजों सावरायनाय गैयाजासे सोलिगासिनो दङ आरो जोंहा आत्मबिश्वास दङ दिनै नङा गाबोन जेलाव थानाय NDP नि सायाव थानाय केस जेसेबां दङ बिनि जि खामानिया सानसे नङा सानसे बर' अनाबर'र जि এটা পৰিৱেশ আছিল সেই পৰিৱেশটো এতিয়া নাই মানুহবিলাকে ভাবিছিল বিটিআৰৰ পৰা মাটি আৰু কিছুমানে ভাবিছিল ৰাজনৈতিকভাৱে যে বড়ো অনাবড়ো যদি থাকে সেই পৰিৱেশত ৰাজনৈতিক মুনাফা আদায় লাভ কৰিব পাৰিব কিন্তু আজি এই তাৰিখত আপোনালোকে চাওক বড়োলেণ্ডত এই বিটিআৰত শান্তি চুক্তিৰ পিছত আজি সকলো দিশত সকলোৱে কাম কৰি আছে শান্তিৰে বসবাস কৰি আছে
Hari